गैया बाट आंना खाफालानो गाज्रिखौमोन आंनि स्कुला आगोल हिसाब खालामथारो बेयो बिरादनो स्टेट बेंक मोनफैबाय आरोना जोङो 20 रुपिस लायो आरोना जों थांथ'नो हानाय नंलिया फाइनालि नै सुइप कर्डआ अखायानो बारासिनसो हाबाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो जोङो माने न'आव थांफिनसै आरोना गथ'खौहाय ओंखारफिनबाय जोङो थांनोलाय गोसो गैया बाट थांनांगौ गाबोनथ' मिथिखायो मा दिन इलेक्सन आरोना भट होनांगौ ओमफ्राय इलेक्सन गाहायावसो बिदि नायनानै थायो आरोना बेयो थांसै दायो जोङो थांसै आरोना स' नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव स' लोगोफोर फैयै फैयैनो कासकट्रा मोनफैबाय हाबाब गारियानो लाइन लाइनथार मासेबां गारि दिनैलाय ओरैजाय सिद्दा बङाइगाव थांबाय काजलगाव बङाइगाव मा थाङो बिदिनो थांजाजोब्बाय गुवाहाटि सुवाहाटि हिनजावसोबावयो दायो जोङो थांसै गसाइगाव बेयावनो जोंनि बास स्टेन्ड होबाय थादो होनबा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव मोजां मोजां जायगाफोर नुबा देखायलांगोन आं लोगोफोर नैबेनोमोन आंनि स्कुला आगोल फरायनानै उर्बुसि ब्रह्म मेमरियेल गार्लस स्कुला बेनोमोन बिफां लाइफां गायजोब्बायना मोजाङै नुहुरला आरोना स्कुलखौ र' माब्लाबा मोजाङै देखायगोन आरोना आङो बेयावनो क्लास 5निफ्राय 10सिम फरायदोंमोन आरोना बेनिफ्रायनो मेट्रिक पास जानानैहाय आं हाई सेकेन्डारियाव फरायहैदोंमोन ओमफ्राय माब्लाबा देखायगोन आङो र' मोजां स' दायो थांबाय थानोसै ओमफ्राय मोजां मोजां जुदि सिनफोर नुयोबा देखायलांनो सेस्था खालामगोन आङो स' नायनो दाबाव आरोना जोबजासिम नायनो दाबाव स' होबाय थादो स' लोगोफोर दायो जोङो टुल गेट मोनफैबाय पार्कआवनो थांगासिनो दं आरोना ओमफ्राय बोथोरा बांद्राय मोजां नङा अखा हां हां जादों बोरैबा फुंनिफ्रायनो एसे एसे अखा हादोंना बेनि थाखायनो आरोना लोगोफोर अखा हागासिनो दङ ने लामा ससेयावनो अखा हाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो थाथ'नांदोंसो बेयावहाय ओमफ्राय दा एसे एसे खमायबाय अखायाहाय ओमफ्राय दसे थानानै थांसिगोन आरोना जोङो रेइनकट दङ मोननै ओमफ्राय थोआ आरोना दसे थाथ'नोसै ओमफ्राय थांनोसै सनालिया गानबाय नै सनालि गानबाय एसे एसे गोरलै गोरलैल'सो ना अखाया बांद्राय गैला नै थांजासिगोन एकदम खोमसि हाबावगोन खोमा अखाया दा अखायानो बारासिनसो हाबाय आरोना लोगोफोर नै ओंखारनोनो हायासै दसे थाथ'बावनांसिगोन दिनैसो मानिबा एफा अखा हालाबायखो स' लोगोफोर अखाया बांसिन हाबाय आरोना थांथ'नो हानाय नंलिया सनालिया रेइनकट गानबाय मोनसे दंबावो हारसिं गाननो थिनबाय आं गानानो बियो ओमफ्राय मोननैखामोन रेइनकटआहाय बे गानफिनसिगोन आरोना ओमफ्राय एसे अखाया एसे एसे बांसिन हादों आरोना ओमफ्राय दा एसे नागारबावफिनसै एसे नागारबावबा थांसै आरोना बेगखौ नै बाजारनानै रेडि ओमफ्राय बेगखौबो बाबाय उनथिंजाय दसे थाबावनोसै ओमफ्राय दसे अखाया एसे नागारबावनोसै आरोना एसे नागारबावबा थांनो लोगोफोर दायो जोङो माने सेरफांगुरि मोनफैबाय आरोना ओमफ्राय बोथोरा मोजां नङाना बाइकआ इमान स्पिडाव सालायदों आं जेबो माने होनबाबो खोनाखानाय नङा नालाय बेनि थाखायनो आं भइस दाखोबाय लोगोफोर गाज्रि दा स' लोगोफोर थाव सोनो नागिरदों आरोना बेयाव थाव गैला पेट्रल पाम्पआवहाय थाव सोनोसै जय माने
फैसाखौ नोंनोबो हानदा आं बेगसो थाव सोना लानो नागिरदों जों बेयावहाय ओमफ्राय माने न'आनो मोनखाबाय आरोना जयमा मोनबाय दायो माने सहैयो न'सिम ओमफ्राय सोना लानोसै दा डिउटियाव थांनांगौ ना ओमफ्राय खामानियाव हास्लाबनाय नङा बिनि थाखायनो सोना लाखासै आरोना बेयावनो ओमफ्राय थांसै सोखांबाय फाइनालि थांसिगोन जोङो दायो लोगोफोर ओंखारफिनबाय जोङो दा पेट्रल पाम्पनिफ्राय थांनोसै न' मोनैसो गैला 5 मिनिट अनलि 5 मिनिटल'सै आरोना बेनिफ्राय लोगोफोर थाबाय थादो होनबा डाइरेक्ट लोगो मोनैसिगोन आरोना डिस्टार्ब खालामथारो बेयो बिरादनो थांगोन लोगोफोर दायो नै जों गसाइगाव हाबफैबाय मोनफैबायानो ओरैजाय अखायानो हायाखैना जोंनि गसाइगावआव ओरैजायसो अखा हालाबायदों गसाइगाव हाबफैबाय दायो न'आव थांगोरसै आरोना मबाइलाबो बांद्राय चार्ज गैला बे बोरायना न'आव सफैबाय हायु हाद्रि हाला जानानै थाब थाब संनोसै डिउटि दङ ना हासबेन्डना दा लोगो मोनसिगोन दसे उनावहाय जोङो न'आव दहायनो सफैदों आरोना ओमफ्राय दायो जोङो बेंकआव थांनो नागिरदों मानो होनब्ला खामानि दं एसे ओमफ्राय आखाइनो मानो गिसि जाजोबखोनालाय थगाय थादो होनबा लोगोफोर ओमफ्राय आंना मेगना बोरैबा जाबोजोब्बाय गारि गाखोनानै नैबेबो बुग्ला बुग्ला जाबोजोब्बाय आरोना माबा फिथर हांगोमोर जादों आरोना आंना दहायनो न'आवनो नैबेयो एसे बुबोदोंमोन दा एसे सेमबाय ओमफ्राय गारि गाखोनानै बोरैबा जाबोजोब्बाय अखा लोगो मोनजोब्बाय ना दायो थांनोसै एसे खामानि दं फिसानो ना एसे जाबोयोना जाबोआ थगाय थादो होनबा लोगोफोर ड्रेस जेबो चेन्ज खालामासै खालि बे सानि कटखौल' खुबाय आङो थगाय थादो होनबा दायो जों माने थांगासिनो दं आरोना टट' लाबाय ओमफ्राय मोजाङै नुवा खोमसि नुथारो जों थगाय थादो थांगारनोसै बाजार मोनफैबाय आरोना दायो जोङो नै थाथों सानसु सांग्रां ना बेखायनो सिंस्र' नुयो बाजारखौलै बेयाव औ दंमोनथ' आरो थगाय थादो थांगोरनोसै बेयावलाय मा लाबोदोंसै दे मिन्थिया जादोंना जानो नागिरदोंथाय मिन्थिया बे स्टेट बेंक खाथियावनो जेनेबा बन्द' ना खुला जाखो खुला बेंकआव थांनोसै हेलौ ना एखाने दादा स्टेट बेंक मोनफैबाय आरोना जोङो नै जिराय आरो खामानि दं माने आङो सुइट कर्टखौ मोनबोबाय आरोना सोंदों सारा मानोबा नांगौ मानोबा फैसा फैगोन नामा होननानै सोंदों औ खोन्थाबाय आरोना आं मा खामानिनि थाखाय जे आङो माबादोंमोन लायदोंमोन सुइट कर्टखौ बेखौ खोन्थाबाय आरो आङो ओमफ्राय दायो हरदों सारा जा मोजांनो रायज्लायनानैहाय दायो न'आव थांफिनगासिनो आरो ससे थाबायनोसै बेनिफ्राय गाखोबा दाम बारा लायो दे बेनि थाखायनो थगाय थादो होनबा लोगोफोर सारियालि मोनफैफिनबाय नै जों ससेल' आरोना स्टेट बेंकआ बेनिफ्राय ओमफ्राय बे जिनिसखौ बारनानै नै बैसिमल'आवनो 20 रुपिस लायो आरोना जोंनि बास स्टेन्डनिफ्राय बेखायनो जोङो ससेखौ थाबायबोबाय बे दालां बारनानै गाखोनोसै मानोथो बेखार फैसा गारबावनो बेनि थाखायनो थाबायबाय आरो ससेखौ मानोथो 20 रुपिस गाहाम गारनो ना लोगोफोर एसे किपटाबो जानांगौ थगाय थादो होनबा लोगोफोर न'आव डाइरेक्ट लोगो मोनहैसिगोन न'आव सफैबाय आङो फाइनालि नै सुइट मोनबाय आरोना आङो माने आङो गुगोलाव मेरला सार्च खालामदों बे इउटुबाव होयो नालाय माने गुगोलावहाय सार्च खालामबा मोनो खिन्थु मोनदों आं मोननाया खिन्थु माने बे जेरेखम लिरनाय थायोना SBIN बिदि लिरनाय थायोना खालि बिसिमल' आरोना जिहेतु मेन नाम्बार मोनथाम दङ बेखौनो मोनाखै आरोना आङो ओमफ्राय दायो बेखौ मोनबोबाय हरबाय सारा सोंदों आरोना मानिबा फैसा फैगोन नामा होननानै बे खोन्थाबाय आं जेनेबा आं मानो खामानिनि थाखाय नांगौ बेफोरखौ खोन्थाबाय दायो आङो बानायनानै लानोसै ओमफ्राय दाहाय लोगो मोनफिनगोन र' बिराद टाइम लायो ना मबाइला मोनसेल'ना दाथ' हासबेन्डआबो डिउटियाव थांबाय ओमफ्राय जेनेबा बेयावनो नायनानै बेयावनो बानायनांगौ जायो नालाय बेनि थाखायनो टाइम लायो आरोना लोगोफोर आङो मावनानै लाग्रोसो खामानिखौ दा लोगो मोनगोन र' दसे उनावहाय लोगोफोर आं ड्रेस चेन्ज खालामना लाखांबाय ओमफ्राय जेखौ बानायनांगौ बेखौ बानायदोंमोन जे बाट
मा होनो आंना खाफालानो गाज्रि खोमा आरोना लोगोफोर मानो होनब्ला आंना जिहेतु मा होनो एकाउन्ट नाम्बारखौ लिंक खालामनांगौ माने बे अपसनानो फैयाखै आरोना मानो होनब्ला आंना मिथिखायो मानि थाखाय फैयाखै बेखौ बुंलायलायला आङो स' माथो खालामनो नेनोसै आरोना जखनसिम माने गावनि नांगौखिनिया कमप्लिट जाया अब्लासिम आं बेखौ होनो हाथ'नाय नङा स' लोगोफोर नायसै माब्ला होनो हागोन माब्ला मा जागोन स' नेनानै थाबाय थानोसै आरोना बेखौनो स' ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार बोथोराबो बांद्राय मोजां नङा दे लोगोफोर स' बेनोसै दिनैनि आपडेटआ